Sebang aktoran lugidung ba doंसै मेथाइ खनलाय खोनासंमार ने बिदिबा थुं खोनासं नोंसोर दाहोनाफ्रालाय मा मिथिगौ हाब दे खनलाय सोरथा खननोसै आं दे खन दे नोंनि गुंग्राय हागादै बेसे गोदै गरला मा गरला बिलाय मा बिलाय गरला बिलाय माइफा बया फासाबयो बाहाय नोंलाय मा बुजियाब्रा माखौ रसगरला होनदों आं रसगरला मा रसगरला बायदि माखौनो होनाखै नोङो रसखौ होनाखै आं गरलाल' होनदों गरला नोंनि गुंग्राय हागादै गासिबो गोदैथारमोन गरला बायदि मा गरला बायदिलै माखौ गरला होनबाय थाखो रसखौ होनोसै नामालै बेखौ रसखौ होनासै आं गरला होनदों गरला मा सोबालाबायनो नागिरदों देग्लायसो ओंखारदों आङो गोदान हिर' गरला रसगरला मोनसा मोनसि जानायावनो एक्टर जानो बायो आं होगोनदोलै होनोसैलै बेखौ बाराबा ओइ थख्लाबाय होलै बेखौ रलै नोंखौ बाराबा ओइ लोगोफोर थांनाय बोसोरनि बैसागुआ मारै जाया थांनाय बोसोरनि बैसागुखौसो रायखांबावदों थांनाय बोसोरावथ' मोजां गाज्रि बिदिनो थांबाय बैसागुआथ' औहाय फाग्लि थांनाय बोसोरनि बैसागुआव बेनि थाखायनो जाजोबदों मारै जाखो राखेबजों रिथाजों मोसाबाय हायथाया मा जाखो दसेनो मेगनसो साखो ना माखो सानैजों जा बुलायलायबाय फाग्लि बोरसि थाहाय आं लाजिबाय आयु बेखौनो लाजिलायबाय आं लाजिबाय बेखौनो लाजिलायो नामा जागोन हिन्जाव जगोन गोदान नागिरबायगोन ओइ थेख्ला आरो थुख्ला औ मानो एसे मोनालायखो मोनाबोबाय आलि बायदो मोनाबो एसे थेना थुदो ए बिक्रमालाय बोरैथो बिक्रमा आलिखौबोदो ओइखै फैसिगोन बे आदाया दाहायसो फैयोनो दे थाब दुगैना फैग्रोदो जागोन दे आब' लाव जागोन ओइ फाग्लिफोर दिनै जोंनाव हर थालांदो आं हारसिं बरिं मोनथारबाय एफा गोबावजों दिनैसो लोगो मोननानै फाग्लि जोंहा न'आव रावबो गैया होमबाबो थालांदो ना बा आंखौबो अनला आरो नोंसोर एफा गोबावजों लोगो मोननानै बोरै थानांगौ नोंसोरबो थालांदो बेनो थालांनो हायोबालाय आयु बिक्रम नोंहालाय मानोथो एसां लेट जाबोखो खामानिखौ बांसिन मावदोंमोन नामा माथो खावलायाव हाब्रुआव बांसिन नांलायबाय ए मोजांसो होनदों नोङो नों माइ गायनायानो गासिबो हाग्रा गोजा बिदिसो होनदों नोङो इस आं गायनायखायसो हाग्राया बारा जालायबाय गावनानो हालेवनाया जाखायाखै बे दे दुगैहैदो थादो आंहा दुगैनोसै आच्छा थख्ला आरो थेख्ला माथो देग्लाय बोसोराव माइ गायनाय फोथाराव मेनलि हाग्राथारनोलै फैनायाथ' गैया आयं दोंसेबो गैया आयं एसे एनै दंमोन बेबो दंनानै गावनो गोजोबैसै हाग्रायानोबा आं माइ गायनायखायसो बांसिन जादोंनो हा सोरथो बुंनायनो आइ हनै बिक्रमानो गावनानोबा हालेवनाया जायाखै मालायखौसो दाय होलाबायदों दे आंनि हालेवनायानो जायाखै बुंला दे आं एबारनिफ्राय जेबो दासो दे सरि दे बुंबाय थाखानांला आंखौ बिदि दे आयं मोनसाया औ आयं थख्ला साहा लोंखांनानै मा खामानि दं मोजाङै गोसो होनानै मावदो दे औ जागोन दे आयं दे बेयावनो दोन नो फाग्लाफोर मावनायावबा गैया साहा लोंनायावबा सिगां हाबाब फाग्लि दाब्लेया मा रायलाबाय थायो जानाय लोंनायावबा सिगां नोंसोरो खामानि मावथ' जोङो फाग्लि दाब्ले जोंखौल' रायबाय थायो खेब माथो खामानि मावबाय थायोब्रा नोंसोरलाय रुवाथिजों रायजाबाय थानायलाय मावनायाथ' मावो जोंखौसो मेगन नोजोर गोलैबाय थायो माथो हाफोरावनो जिराय ओइ टिपगां बाइक लाना फै
आं जिरायनि है मा बाइकआव जिरायलाबायनोब्रा जोंबा हायाव जिरायदों हायाव जिराय है जिराय हैद नैखौ मिथिया गोरा मानसिया गाहायाव जिराया बाइकआ लाना फै गोख्रै जागोन बस नो बस जिरायदो थाब थाब मावनांगौलै खामानिफोरखौ ओइ लोगोफोर सिगारेटफोर दंबा हरदोब्रा दिनै न'निफ्राय फैसा मोनबाखै आं थोद आंनाव दंब्रा दंनायालाय लिडार मानसिफ्रानो माबा फैसा गैया मा गैया होनना लालाबायब्रा लासिं सिंनो गैयाबा गैया डाइरेक्ट होननानै लानांगौब्रा हा मासो सैख्लायबोब्रा सिगारेट थरसेनि थाखायनो दं माथो पेकेटआ पेकेटसो लगाय लगाय साला नोंलाय दिनैलाय बेयावलाय मा फैफेरा मा बे दंफां सायावलाय जोंखौ जिरायनो लाबोलाबायखो गामाखालि जोङो बै अबेबा धाबा रेस्टुरेन्टआव लाङो दिनैलाय बे दंफां बारियाव मा सिख्लाबो फैया मानसिबो गैया मा खोथा दंब्रा दिनैलाय बेयावलाय फाग्ला जागोन नामा खोलाय मानसियालाय फाग्ला जाबाय नामा बेलाय मा सिगारेटखौ गावसोरल' सोबोब्रा जोंनोबो हर आंना लुगैनायासो जाथारलालै खुगायासो र' गलायलांबाय एसे हरदोब्रा मा मोनामाखै नामा आं सोबनाया आरो मा नांबावगौ नोंसोरनोलाय बेयाव दिनै जोंखौ लाबोनानै मा खालामनो सानखोब्रा हैद साला मोसौ बलरफोर नोंसोरखौ आं ओरैनो लाबोदों नामा बेहाय बे लामाजों गावबुरानि दाहोनाय बिक्रमा सानफ्रामबो बेबायदि टाइमाव थांलाय फैलाय खालामबाय थायो बेखौ जों दिनै मानजिथारनांगौ थांनाय मंगलबाराव जोंखौ ओरैबायदि रायजोफोरनि सिगाङाव मानजिदोंमोन बेखौ दिनै जों मानजिफिननांगौ मिन्थिबाय साला सैमाफोर ओरैनो गेंस्टार जानो हाया नैबे लावखारखौ बाहायनांगौ ओइ खैमाफोरा मा हरलाबायब्रा सनमान खालामैसै नोंगौथ' आरो आं हले गैयामोनलै बे दिनाव फैगासिनो दं र' दसे जिराय ओइ बलरफोर नै गावबुरानि दाहोना फैगौलै ओइ नै र' फैनो हो बेखौ र' साला ओइ बिक्रम ओरै फैलाय मा जालायखोब्रा मंगल सार एसे ओरैजा फैब्रा हाथायाव थांनिलां एसे खरस लायनि मा सानफ्रामबो खामानिलै नोंलाय थोद माथो जाखोब्रा सार मा मोनाखै नामा मा मोननोब्रा गावबुरानि फिसाजोखौ होद मंगल मा अर्थ गैयै बायदि खोथा बुङोब्रा नोंसोरो मा अर्थ गैयै खोथा बुंखोब्रा आंलाय आं मोजांखौसो बुंदों दा दाबो सम दंलै मंगल दाबो सोलाय ओइ नोंसोर बिक्रम बे थांनाय मंगलबाराव जोंखौ मानजिनाय बावबाय नों आंखौ रागासो फोजोंगासिनो दं मंगल हाब मंगलनि रागाव सिनायाखै नोङो हाय सिनायाखै नैबे मंगलखौ सिनायना ला माथो मोखानायखौ हो आइरि हाय हाय नों आंखौ बिदि खालामबाय आंनि मैहुर खालामनायखौ नोङो फेलें खालामो नोङो माथो मोखानायखौ हम हगार आंखौ हगारनो नैबे आइदै बसा दिनै मा बायफेरा मा बायखोब्रा बेलाय सोर बेलाय ओइ मा थुबो खानायखौ हगारनो आइदै बसा दिनै मा बायफेरा मा बायखोब्रा बेलाय मा थुबो खानायखौ आइदै बसा दिनै मा बायफेरा मा बायखोब्रा बेलाय सोर बेलाय
माथो जालायखोब्रा गारियालाय जालालै बे बायदिजोंथो थाब होख्लायनांगौ र' hey hu hu ya hey ya hey ya hey ya hey hu hu ya hey ya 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 ai ti ya ai ti ro hey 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 Ya, ya, mendeng, daso mendeng, gendraran salah, bundaber, hoख्लानांगौ नोंखौ नैबे दारि गन्थं खोमारो होख्लांलां दोनबावलाय गारखेनखौ है है मोनदों दासो है थैनानै था बेयावनो सोर बिमाया जोनोम होआ बिसोरखौ फै र' नोंखौ ओइ बेथा ओइ बेथा नोंनि बे गोरानखौ ओइ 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 आइदै ओइ आइदै ओइ आइदै मेंबाय नंगौ र' फै बेथा नोंबो याइट आइदै जायगायावनो मोनदों नामावनो फै मंगल बिदि नङालै फै बिदि नङालै फै आरो बिसनालाय मा फाव जाखोलै बेलाय जोंखौ बुलाय होनानै साला मा जाखो बिसोरलाय माबा साया माया सिमां बायदिसो नुलायलांबायलां लोगोफोर थौदोलाय साला थौ मा जाय जाथोंसै थौ हनै मंगलाबा थांबायसो थौ हाब बिक्रम नोंथ' आंखौ गोगोम बुबायलै थै लाला लिला खालामजोब्बाय जाबाय मंगल नों आरो बेफोरखौ गोसोआव लानो नांला आंबो रागा जोंना नोंसोरखौ बुफ्लांबाय नोंसोरबो आंखौ ज' नांना लोगो नांना आंखौ बुफ्लांबाय नोंसोर बेखौ गोसोआव लानांला आं नोंसोरखौ जुदि मोजां गोसो होना खामानि मावलायोब्ला आं नोंसोरखौ लामा दिन्थिना होगोन इनकाम खालामनायनि लामा नोंलाय दाहोनायालाय मा खामानि होनो हानायसै मंगल आं सासे दाहोना नङा मिथिबायना आंबो सासे गोनां न'खरनि मानसि नोंसोर आंनाबो गोबां दुखु दङ आरो गोबां जाथायबो दङ आं नोंसोरनो सानसे खोन्थागोन आरो नोंसोर मोनथिगोनबो आं बेयाव मानि थाखाय फैदों नोंसोरथ' आंखौ मिन्थिया आच्छा बिक्रम नोंथ' गोनां न'खरनि फिसाला होनदों नोंनि बिमा बिफाया सोर खोन्थानो हागोन ना बै दिनेश बसुमतारिखौ सिनायानो सिनाय बेखौ आं मोजाङै सिनायो आं बिनिनो फिसाला नों बिनिसो फिसाला मा फिसाला उन्दै आं बिनि फिसाला उन्दै बिक्रम बसुमतारि आङो नोंगौ बेनिखायनो आं नोंसोरखौ बुंदों नोंसोर लोंनाय जानायखौ खम खालामदो जोंहा फादारमोनजों मोजां मानसि सिनायनाय दं बेनिखायनो आं रायज्लायना नोंसोर माबा मोनसे राहा खालामनो हागोन
बै बसुमतारीखौबो आं सानसे लामायाव लोगो मोनदोंमोन सारा बुंदोंमोन आं सारखौ होनदोंमोन सारा बुंदोंमोन आंनि न'आव सानसे फै सुबिदा होगोन होननानै नाथाय बे लामासिम नोंसानि न'सिम नोंसानि बिफानिसिम आंखौ लांनो दिनैसिम रावबो मानसियानो गैया बे जोंनि गामिनि गावब्राथ' गावब्रा मस्ट बुदबक मानसि बियो बदमास मानसि बियो जाबाय दे नों बेफोरखौ जेबो गोसोआव साननांला मिन्थिबाय राजु दिनैनिफ्राय नोंसोर समायल' लादो आंजों नोंसोर हेफाजाब होगोन होननानै आरो लोंनाय जानायखौ खम खालामदो आरो गाज्रि हाबा जेबो मावनांला समायला दिनैनिफ्राय मोजां खामानि जुदि लामा देखायना होनो हायोब्ला बे समायलाय मा गाज्रि खामानिखौ जों लायो मोजां खामानिखौ जों मानो हाया जय बर' हारिनि जय ओइ बिक्रम बबेयाव मा मावदोंमोन नोंलाय बारियाव एसे हाग्रा दानदोंमोनलां ए थख्लाबोनालाय मोसौ खाहैदों बिसोरो दै एसे लायलाय आंनो र' आं लायनो थोद एबा खामानि मावो नामा दसे जिरायथ' नै बिक्रम दैया ओइ बिक्रम नोंहा थारैनो मोजां मोननाय दंना गैमारा मा बुंनो मन्दिना आंनि मोजां मोननायखौलाय मोजां मोननायालाय दंमोन साथामसो ओमफ्राय मा जाखो ना गारबाय नामा गाराखै गारनायालाय बिदिब्ला दाबो दं आरो ना गैला बावलांबाय मानोना जों बै समाव उन्दै उन्दैसोमोन नालाय ओंखाम ओंख्रि गेलेनायावसो मोजां मोनलायनायमोन आयु माबायदि मानसि नोंलाय आंहा बेखौनो बिखा क्लाबसो मोनलायबायमोन एफा बावदा नोङो आंनाथ' मोजां मोननायानो 10 जनसो दंखायो 10 जनखौसो सोरबा मोजां मोनलायनो हायो नामा है गोनसोल नोंजों नोंखौबा देन नांगौ होगोन नानो साला नोंसोर सोरबा 10 जनखौसो मोजां मोनलायनो हायो नामा आं केयार खालामा बुंबायना आंनालाय थांबांदोंल'सो दा एसेल'सो नांदों आंनि गस्लाखौ सुना होदो नोङो होद जायालै नोंजों आबो ओइ आबो दिनै गबना फैबायलै ओइ आबो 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 ओइ आबो बाबु मानो नों जुमाय लोंबाय थायो मानो सानफ्रामबो जुमाय लोंनानै फैबाय थायो आं दिकारजों जुमाय लोंदों आबो ओइ आबो आंखौ निमाहा होदो आबो आं नोंखौ रागा जोंफ्लांबाय आबो नों आंखौ उन्दैनिफ्रायनो नों आंखौ देरहोबाय फेदेरबाय जोबोद खस्थ' मोनबोबाय आबो आं दिनैनिफ्राय बेबायदि जुमाय लोंनाय थांखु जाला सिगारेट सोबला आं गारनोसै आइयाबो आंखौ जोनोम होग्रोमोना थैलांबाय आरो आफायाबो सा ससेयावनो गारि एक्सिडेन्ट जानानै थैलांबाय आं दिनैनिफ्राय खामानि मावना जानोसै आबा हामा बाबु थांखांनाय बाथ्राफोरखौ नों मानो बेफोरबायदि बुंबाय थायो फै सिखारदो सिङाव थांसै रेस्ट लाहैसै बिक्रमादै बिक्रमादै ओजों फैनायसाय औ थांगौ
मामोन आदै? जिराय आदै हा जोंहानाव थानाय जानायफोरखौलाय बोरै मोनदों आदै नों? थानाय जानायाथ' बिदिनोसै जेबोथ' उसुबिदा गैया। दे बिदिबा मोजाङानो। आदै आं नोंनाव फंसे बाथ्रासो सोंगौमोन। सोंजागोन आदै। बे गामिनि सेंग्राफ्रा फरायनाय लिरनायफ्राव जेबो गोसो होआ नामा? मावनाय दांनायफ्राव? आंनि गामिनि सेंग्राफोरखौथ' मा होनबावनो आदै, खालि जानाय लोंनाय गेलेनाय जौ बेदरजोंनो गब'नानै थायो। खामानि दामानि जेबो उदिस लाया। दा बे सेंग्राफोरखौ माबाफोर बिदि खामानि दिहुनना होबा गोसो होना मावगोन ना मावाथाय? आंथ' बे बाथ्राखौ जेबो बुंनो हाला आदै, मावगोन ना मावा आंहा बिसोरनि सायाव फोथायनाय गैयालै आदै। नाथाय मोजां खामानिफोर दिहुनना होब्ला मावनोबो हागौ। बे जायगायाव इदि गोलैसोना थानाय हाफोर दं नामा? हाग्रा बंग्रा थानाय? दं आदै, मेरला दंथारो। आदैया बे हाखौ रायलायना होनो हागोन नामा? बे सेंग्राफोरखौनो माबा मोनसे बेयाव आबादफोर मावनो थाखाय रायलायना होनो। होनोथ' हागोन आदै, नाथाय मावग्राफ्रासो मावगोन ना मावाथाय। आंनि लोगो सासे एग्रिकालसार डिपार्टमेन्टआव जब मावो, बिथाङा माखासे बुस्थु हेफाजाब होनो हागोन। बिदिबाथ' हामथारबाय आदै, नों गोख्रैनो लिंबोदोल' नोंनि लोगोखौ। जागोन आदै, नों बिदिब्ला रायजोफोरजों हाखौ रायलायदो, आंबो लोगोजों मोजाङै रायलायनोसै। जागोन आदै, आं बे रायजोफोरखौ मोजाङै बुजायनानै आं नोंसोरनो बे हाखौ गथायनानै होगोन। जागोन। अबिमा अबिमा ए सफैबायबो। गोबाव जाबोबाय दिनै। मानोथो एफा गोबाव जानाय? मिथिङानो जोबाबो बेयावनो लेट जाबोबाय। दै गिलास लाबोलै। दे लाबोगोन। बावनो जिरायथ'नोसै आं दसे। दे नो दैया।